खुलुमबाय। गिबियावनो आं जोंनि बर'नि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो आंनि आंगो लोगोफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आंनि बुंनो थांखिखौ माखासेया आंनि लोगोफोरा मिथिखाबाय, जेनेखि आंनि लोगोफोरानो बुंदों नों बे बिथांनि सायाव नोंथाङा फंनैसो बुजायनानै होयोब्ला जों मोजां मोनगोन होननानै बुंदों। स' बेनिखायनो माखासे आंनि लोगोफोरा मिथिखाबाय। आं दायो बुंनो लानाय थांखियानो जाबाय मिस्टार जोहोलाव नार्जारी बिथांनि सायाव आं फंनैसो बुंनो आखायाव लादों। स' बिथाङा मा सानदों आं बेखौ मिथिया। स' बिथाङा गावनि न'खरनि फेमिलि, गावनि फट'स, गावनि भिडिअस आरो गावनि कल रेकर्ड गोबां नुबोगासिनो। जों बिथांखौ जों सिनाया नङा सिनायबाय। गावनि सिनायथिनि गेजेरजों बिथांखौ जों सिनायबाय मोजाङैनो। बिथाङाबो बर' हारिनि सासे फेमिलि न'खर गोनां। स' बिनि हिन्जावा खारबाय बेखौबो जों मिथिबाय। बिनि हिन्जावनि खारनायनि दुखुखौ जोंबो मिथिगौ, नोंथाङा जि देखायगासिनो। स' बिथांनादि मोनसे गोरोन्थि जानानै दं बेखौ जों मोजां मोनाखै। नोंथाङा समाजनि बेरेखा मावदों, हिन्जाव गदाय लानो नागिरदों, बेखौ जों गोरोन्थि बुङाखै, बेखौ गोरोन्थि सानाखै। नाथाय फंनैसो नोंथांनि सायाव बुङैनि सिगां आंनि नायगिरि आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय आरो आंगो लोगोफोरनिसिम आं फंनैसो गुरैयै आर'ज खालामो। नोंथांमोना भिडिअखौ फुल नायखांनायनि उनाव नोंथांमोननि पइन्टजों नोंथांमोना आंखौ कमेन्ट्स खालाम। ससे नायनानै बेले बेजे बुजिनायजों, गोनो गोथो बुजिनायजों आंखौ कमेन्ट्स खालामनाङा। स' माखासे माने सानैसो ब्रेन सर्ट दङ, मा बुंनो जोंनि बर'आनो। स' बिथांमोना ससे नायनानै इनडाइरेक्टलि पइन्टजों कमेन्ट्स खालामो। थ' आं बिदिखौ मोजां मोनो। आं बिथांमोननि पइन्टखौ आं डिसलाइक खालामो। आंनिखौबो खालामनो हागोन, आइ डोन्ट केयार। जायनाखि बुजिनो गोरों, जोंनि बर' समाजाव गोबां टेलेन्टेड दङ, गोबां टेलेन्टनि दङ, बिथांमोना आंजों सापर्ट दं। स' आं फोथायो जोंनि बर' हारिया बुजिनो गोरों होननानै। स' बेनिखायनो आं दायो बिथांनि सायाव बुंलांनोसै फंनैसो। नोंथांमोना रायलायनायनि गेजेरजों, सावरायनायनि गेजेरजोंसो जों प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हायो, नंगौना? स' बिथां मिस्टार जोहोलाव नार्जारी बिथाङा जोबोद दुखुआव दङ, जों मिथिगौ। बिथांनि फोरमायनाय हिसाबै जों मिथिबाय। नाथाय सैथोखौ रावबो लाखुमानो हाया। दिनै मोगथां मुलुगाव जाखांफिनदों जोंनि सैथोआ। बे आंनि बुंनांगौआ बेनो। आदै, नोंथाङा मा सानदों बेखौ जों मिथियासै। नोंथांनि दिमाग, नोंथांनि टेलेन्ट, नोंथांनि राव बहुत खाथ्रा। नोंथाङा जिबायदि जोंनि बर' समाजखौ थगायनानै दोनदों बेखौ जों दिनै मिथिनो मोनबाय मेगनजों। रायजोफ्रा गावनि मेगनजों नुबाय। आदै, नोंनि गोरोन्थिखौ, नोंनि हिन्जाव गदाय लानायनि गोरोन्थिखौ आं बुङाखै, आं बुंनोबो थाङाखै। स' नोंनि गोरोन्थिखौ नोंथाङा सानसे समाव गावनि बिसि अनजालि खारनायनि थाखाय मुलि लोंनानै थैनो नागिरदों, जायनि जाहोनाव गावनि जिउखौ खोमानानै नागिरदों। नाथाय रायजो राजाफ्रा जोबोद दुखु मोनदों, गोबाङानो गाबदों। खायसे गावनि जिउ जारिमिनखौ मिलायनाय सुबुंहा गोबां दं। थ' बेनिखायनो गोबाङा दुखु जादों रायजो राजाफोरा। थ' नोंथाङा दिनै नुजाथि होबाय नोंथांनि थार सिनायथिखौ। आं सानो नोंथाङा मुलि लोंनानै थैनो नागिरदोंमोन, नंगौ, 100% कारेक्ट। नाथाय मुलिनि क्वालिटि बेखौ जों मिथिया। आंनि बे बुंनो गोनां पइन्टआव नोंथाङा
हमनो हादों जानांगौ मुलिनि क्वालिटी जों मिथिया स' मा बुंनो आदै नोंथांखौ दायो गासैबो जालांबाय सेंग्रा नङा आदै नोंथाङा सासे फेमिलि गोनां सासे गथ' गथाय गोनां थ' नोंथाङा एसे बुजिनांगौमोन साननो गोनां राव साननानै नोंथाङा बुंनांगौमोन जे नोंथाङा दि बुंदों आरो मोनसे बाथ्रा दाथ' हिनजाव गैया आंथ' सासे हिनजाव लानायाथ' सिउरखा लाखागोन आं खिन्थु साननैसोनि उनाव आं बे हिनजावखौ लागोन हिनजावानो लाबाय थागोन आं आंनि न'खराव हिनजाव खारदों नोंसोर मा मिथिगौ नोंथांनि सोरबाहा जुदि हिनजाव खारजायोबा न'खराव बेसेबां दुखु जायो मिथिगौ आदै नों मिथिया जानो गोबां बर' समाजाव बेबायदि जानाय जाथाय दं नुबोदों जोंनि मेगनजों नुदों थ' बेनिखायनो आं आदैखौ बुङो नोंथाङा मा साननानै सासे बर' सिख्ला देरफुनाय सिख्ला नोंनि फिसाजोजों समान बे सिख्लानि सायाव नों गाज्रि रेकर्ड लाबोबाय बिनि लाइफखौनो बरबाद खालामबाय नाथाय मिथिया आदै नोंनि बे फट'खौ माबोरै भाइरेल जाखो why we want proof why we want proof नांगौ आदै जों नोंथांनि फट' नोंथांनि मबाइलजों खेबनाय फट'आ माबोरै भाइरेल जाखो सोर बे रकि नार्जारिया नोंथाङाबो दि बुंदों बिथांखौ केस होनाय जागोन एबा माबा मोनसे डिसकास लानाय जागोन आं फेसबुकाव रकि नामनि सासे मानसिखौ आंनि फट' आरो सासे सिख्लानि फट'खौ आपल'ड खालामदों बिनि थाखाय आङो दुखु मोनदों आरो बे दुखुआव नोंथाङा आयेननि बेरेखायै थांदों आरो आं नुफिननांगौबा एसे बोरैबा जागोन गोजोन्थों माबा मोनसे आयेन थ' आदै नोंथाङा बिथांखौ सिनायथि होनांगोन मानो बेबायदि खालामनो मोनखो बिथाङा मानो हाजार आं मैया नायनानै नुनो मोन्दों फेसबुकाव बार्ता 20 थ' नुनायजों लोगोसे आदै नोंथांनि बेफोरबायदि फट'सखौ आं नुदों आंनि माइन्डआव आंहा मोनसे साननाय फैदों आदैयाथ' बहुद दुखुआव दं हिनजाव खारजानो बेफोरबायदि मानो गोरोन्थि नुनो मोनखो आंनि मेगनजों आं माबोरै नुनो मोनखो समाजा माबोरै नुनो मोनखो नाथाय बे भिडिअनि गेजेरजों आंनि चेनेलनि गेजेरजों आं नोंथांखौ भाइरेल खालामनो सानाखै मानो होनोबा आं रायजोजों आं रायलायनो थाखाय आंनि आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा बिब' बिनानावमोन दङ नोंथांनि खोथा सावरायनो थाखाय नोंथांनि प्रब्लेमफोरखौ जों मिथिनो थाखाय बे भिडिअखौ आं खालामनाय जादों नोंथांनि भिडिअ नोंथांनि फट'स गासैबो भाइरेल जाखांनायनि उनावसो आं दिनै खालामदों आंनि बे भिडिअजों बे चेनेलजों नंखाय फिसा चेनेलजों नोंथांनिसिम नोंथांनि फट'सफोरा भाइरेल जागोन बे नङा मोनजोबखांनायनि उनावसो आं नोंथांनि फट'सखौ आङो पिकआप खालामनानै आं दिनै भिडिअ खालामनो गोनां जादों बेबो आंनि लोगोफोरनि ब्रा बुंनायाव थोननायाव खालामनो गोनां जादों सावरायनो गोनां जादों स' बिथांमोना कमेन्ट्स खालामगोन नों नायबानो जाबाय नुलांगोन नाथाय आदै मोनसे खोथा नोंदि मुलि लोंनानै जोंनि बर' हारिखौ एसेबां थगायनो नाजादों नाथाय जोंनि बर' हारिया जाम्बा जाम्बि नङा मिथिबाय ना जोंनि बर' हारिया सादा सिदा जोंनि बर' हारिया गोदोनिफ्रायनो नाख्रेब जानाय मिथिबाय नासय जानाय अब्लाबो सैथोजों सोलिनानै दङ दासिमबो रावखौबो थगायफेराखै रावखौबो थगायनानै जाबोआखै जोंनि बर' हारिया नंगौबा नंगौ औ नंगौ नङाबा नङा नङामोनलै नङा स' आदैया नंखाय गोरोन्थि भिडिअ खालामनानै एबा फट'स गावनि बिसि फिसाफोरखौ भाइरेल खालामदोंमोन बै समाव जोबोद गोरोन्थि दायो सैथोखौ लाखुमानो हाया सानसेब्लाबो नुजाथियो जाफुंसारो स' आदैनिसिम आं गोबां गोरोन्थिखौ नुहुरबाय नोंथाङा लाबोदोंमोन नों जुलि जानो लाबोदोंमोन सासे बर' सिख्ला फिसाजोजों समान जों एग्रि जों मानिबाय नोंनि हिनजावा खारनायनि उनाव नोङो
जुलि लानो गोनां नंगौ न'खर सामलायनो थाखाय कारेक्ट 100% भेरि गुड आरो बै सिख्लाया नोंथांखौ हेल्प खालामनो थाखाय नोंथांनि लाइफखौ सहाय होनो थाखाय बिथाङा फैदों भेरि गुड जोबोद मोजां बिनानावनिसिमबो नाथाय आदै नोंनिया गोरोन्थि जादों समाजनि बेरेखायै नोङो लामोन समाजजों रायलायनानै एबा समाजनि नेमखान्थियै जुलि लानानै रायजो जामोन आरामसे नाथाय दिनै मानो लांफिनजाखो लांफिनजानायनि कारना मा न'खरनि बिमा बिनानाव बिदा फैनानै लाना थांदों जोंनो प्रुफ नांगौ एन्सार नांगौ आदै लांफिनजानायनि कारना मा नोंथांखौथ' रावबो बादा होआखै लानो हागोन समाजाव दं हिनजाव गैयाब्ला न'खर सामलायनो माब्रै ला नों लागोनानो बुंखादों जिमाननाखि नों लानो गोसो ला आदै नाथाय होननाय मोनसे खोथा दङ जोंनि बर' हारियाव नेमखान्थि बायदि नोंथाङा बेखौ जुलि लानांगौमोन नाथाय बे लकडाउननि समाव नोंथाङा बिथांखौ जुलि लायालासिनो नोंनि रुमाव लाबोनाया गोरोन्थि 100% गोरोन्थि बिनि थाखाय जानांगौ लांफिनदों बिनि बिदा आरो बिमा आरो एबसुनि मानसिफोर रायजो राजा फैनानै लांफिनदों बियो माब्रै जानो हागौ बे नोंनि गोरोन्थि आदै नोंनि गोरोन्थिनि थाखाय बिथांखौ लांफिननाय जाबाय स' आदैनिया गोबां गोरोन्थियाव दङ मा बुंबावनो होनबा आंनि डाइरेक्ट पइन्टआ बेनो आं नोंथांनिसिम गोबां पइन्ट खालामनो गोनां दंमोन नाथाय आं बुंनो हाया बुंला आङो मोनसे कुइसनाव मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा गोबां एन्सार दङ नोंथांनि थाखाय नोंथांनि जेन'कानाखि दिमाग बेखौ जोंनि बर' रायजो राजाफोरा हमनो हादिया दुखुआव दुखु जाफादोंमोन मिथिबायना दुखुआव दुखु जाफादों आंबो गाबदोंमोन आदैनि नोंनि मुलि जाना थैनाय बै फट'स बै भिडिअसफोरा थिग नोंथांखौ सापर्ट दंमोन लाइक खालामदोंमोन आंबो कमेन्ट्स खालामदोंमोन आंबो मादै अननानै फैफिन नों मानो बेबायदि खालामदों आदैनि दुखुखौ नुदों माबायदि मानो बेबायदि खालामनो नाजादों जोंबो हार्ट जादों जोंबो अब्लाबो मा खालामनो थिगानो थांबायबा अननो रोङिया अननो रोंखाया होननानै जों जेबो बुङाखै जेबो सिरि दं नाथाय दिनै नुजाफिनबाय नोंथांनि बेफोरबायदि आखुखौ जायनि जाहोनाव अनजालि बिसि जायनि जाहोनाव उन्दै उन्दै गथ' फिसाजो फिसाला बिसोरो नोंखौ मानि थाखाय गाना खारखो जानांगौ नोंनियानो गोरोन्थि न'खराव नङा होमबा नोंनि गोरोन्थिनि थाखाय नोंनि थैनाय समखालिबो नोंनि मुलि लोंनानै थैनाय सानखालिबो नोंनि भिडिअखौ नुनानैब्लाबो नोंनि फिसाजोफोरा नोंनि अनसुलि बिसिया दिनै फैफिनाखै मानि थाखाय गोबां पइन्ट दं नाथाय आं बुङा बेखौ रायजोफोरा सावराय नायगिरि नोंथांमोना अननानै सानै हयै कमेन्ट्स खालामदो बिथांनि सायाव स' आंबो मिथिनो लुगैयो बुजिनो लुगैयो आंबो गोजानाव दं आंबो दिनै आंनि आइ आफाखौ खाथियाव आयै आबा होननानै गाबज्रिनो मोनाखै खैफोदाव दं दुखुआव दं लकडाउन समनिफ्रायनो नोंथांमोनाबो नुगासिनो जों बेफोरबायदि जाथायखौ खोनायोब्ला दुखु मोनो हार्ट जायो मानो होनबा बर' समाज आंनि न'खरनि नङाब्लाबो बिथांनि न'खरखौ नुदों सानसे समाव जोंबो बिनि दुखुआव गाबफादोंमोन बिनि प्रब्लेमखौ नुदोंमोन जोंबो फंसे फंनै बाथ्रा बुंदोंमोन मादैनि सायाव मादै मानो बेबायदि गोरोन्थि मावदों अननानै जोंनि कमेन्टफोरखौ नुयोब्ला बिथांनि आदैनि भिडिअखौ नुनानै नों फैफिनदो हिन्जाव माहारियानो न'खर दायो हिन्जाव माहारियानो न'खर सिफायो 100% कारेक्ट रावबो गोरोन्थि बुंनो हाया बेखौ स' बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं गुरै खावलायनाय थाबाय थ' बेबायदि दाख्ला अननानै प्लिज अननानै गासैखौबो आं गुरै खावलायहरो आरो जायनाखि नोंथांमोना आंनि बुंनायाव गोरोबदोंबा एब्ला नोंथांमोना बुजिबायब्ला आरो नोंथांमोना सुद्रायनानै लादो एबा
फल' खालामदो नाजादो बेबायदि दा खालामसै आं बेखिनियावनो आदैनिसिम बुंनायखौ फोजोबनाय थाबाय गोजोन्थों दानिया फैदो नेक्स्ट मोनसे गोनां भिडिअ एबा गोनां सावरायनाय खौरां जोंनि बर' हारिफ्रा गावनि न'खरखौ गारनानै गोजान जायगायाव दाब दाब जायगायाव खामानि मावनो थाङो 100आव 65% स' बिथांमोना आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो गोबां आदै मादैमोना गावनि न'खरखौ फेमिलिखौ ग्र' खालामनो थाखाय गावनि फेमिलिखौ जौगाहोनो थाखाय गोजानाव खामानि मावो गावनि न'खरखौ दिनै जोंनि बर' समाजाव दङ खायसे बोथिसे ओंखामनि थाखाय आलाय सिलाय रसा नांनानै दं स' बिनि थाखाय गोजानाव खामानि मावनानै दंफैयो थ' बिथांमोनाबो मोजाङै मावलांदों बेफोरबायदि गोरोन्थिफोर दाखालाम जिखिनि खोनानो मोन्दों गोजानाव थाफैनाय न'खरखौ गारनानै फैयो सोरबा गावनि मोजां मोननाय सिख्ला एबा सेंग्रा एबा मोजां मोनखानाय हिनजावफोर गोदोनि बेफोरखौ लोगो मोननानै गोसोफोरा सोलायो चेन्ज जायो थ' न'खरनि फारसे खबर लानो एबा न'खरखौ नायनो एसे माबा जायो खम जायो जों बिथांमोनखौ बुङो नोंनि न'खरखौ जिमाननाखि हायो नों लाभ एन्ड केयार अननाय आरो जोथोन ला थ' गावनि न'खरा गावनिखा गावनि हिन्जाव गावनि हौवाया गावनि जेब्लाबो गावनिया गावनिखा बिनिखायनो जों बर' जानानै बर'नि रावजों फोरमायदों जायफोरा गोरोन्थि मावदों एबा जायफोरा गोरोन्थि लामायाव दं अननानै बेफोरबायदि आगानजों लामा दासु समाजनि बेरेखा आरो गावनि न'खरनि बेरेखा बेनिखायनो आं बुंबाय गुरैयै आंनि आर'ज एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन नोंथांमोना आंनि बुंनायखौ एबा आंनि पइन्टखौ मोजां मोनबायब्ला फल' खालामदो आरो जेनिखि गोरोन्थि बुंफ्लांबाय एबा आं बुंबोबाय अननानै निमाहा होदो आरो जेनिखि जाबाय बेखौ नाजादो फल' खालामदो जिखिनि गोरोन्थि जाबाय बेखौ निमाहा होदो आरो जिखिनि आं रोङाखै बेखौ नोंथांमोना फोरोंदो एसेयावनो गोजोननाय थाबाय